कन्स्टिट्युन्सि नागिरदोंमोन उदालगुरिखौ दा नोंथाङाबो बे सासे सिनियर सिटिजेन हिसाबै मा बुंनो सार आदसा बेखौबो खुलुमबाय दा सिगाङाव जों 8 नम्बर मंगलदै होननानै दङमोन बे मंगलदै थानाय समावबो बिटिसिनि खायफा ओनसोल आरो असमनि खायफा माने एमएलए समष्टिखौ लानानै मंगलदै लक'सभा समष्टिखौ खालामनायमोन बेबायदियाव खायफा असुबिदा जायो मानोना जोंनि बिटिसिआ जाबाय एक्सट्रा एरेन्जमेन्ट बिनि हयथ' जोंनि खुंनायनि आरो हाबा मावनायनि खान्थिफोराबो एसे जुदा देट मिन्स बाहागोफोरा एसे जुदा जुदा जायो आरो असमिया एसे जुदा जायनि थाखाय बिटिसिआव एक्सट्राहै जोंनि मावनो हानायनि खालामनो हानायनि साननो हानायनि सुबिदा दङ दा बेबायदियाव जुदि जोंनि बिटिसिनि खायफा माने मा एमएलएनि समष्टिखौबो जुदि लानानै जुदि दरं खालामो दा दरं खालामब्लाथ' असम आरो बिटिसि माने गलाय गथाय जानानै थागोन बेबायदि बेलायाव जाय माने दरंनिफ्राय एमपि जानानै थांगोन बिथाङा दरंनि खामानि मावगोन ना बिटिसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खामानि मावगोन बेबायदि असुबिदा जायो बेनि थाखाय जोंनि जायनि थाखाय बिटिसि एक्सट्रा एरेन्जमेन्ट दङ अब्ला जोंनि मसलि मोनबा माने एमएलए समष्टि गोलैगोन जानो हागौ आं खुब गोसोआव माबा नङा बे मोनबा समष्टिखौ लानानै एक्सट्राहै उदालगुरि माने लक'सभा समष्टि खालामनायखौ आं लुबैयो आरो बेबायदिब्ला जोंनि सुबिदा जागोन मानोना असम सरकारजों बारा जों लोब्बा थानो हानाय नङा थानो गोनां जानाय नङा जों बिटिसिजोंनो बेखौ जों लोब्बा लाखिनानै खामानिफोरखौ मावनो हागोन जे बै ओनसोलनि जौगानाय दावगानाय जायखिजाया मोजां खामानिनि थाखाय जों माने साननो हनो एबा मावनो थाखाय खाबु मोनगोन मानोना गोबां समाव असमनि जि मावनाय खान्थि आरो बड'लेण्डनि मावनाय खान्थिनि गेजेराव फाराग जों नुनो मोनो बे ओनसोलनि जिअ'ग्राफिकेल जि माने हालोद आरो बिटिसि एलेकानि जिअ'ग्राफिकेल हालोदजों गोरोबा बेनि थाखाय जों एक्सट्रायै एरेन्जमेन्ट खालामनो गोनां जायो बेबायदि एक्सट्रा एरेन्जमेन्ट खालामनायाव जोंनि जुदि लक'सभा समष्टिया जुदि एक्सट्रा जायो बा उदालगुरि लक' समष्टि सभा जायोब्ला जोंहा खामानि मावनायाव दावगानाय जौगानाय खामानि मावनायाव सुबिदा जागोन होननानै आं सानो बेनिखायनो नोंथाङा माने उदालगुरि समष्टि जानायखौ नोंथाङा लुबैयो आं लुबैयो आं जेब्लाबो दरंआव थानायखौ साना दा जोबथारनायाव आं गासैबो बिटिसि एलेकायाव थानाय हारि माहारि गासैबो धोरोमारि मानसिफोरखौ बेखौनो आं माने सासे एसे बैसोगोरा सुबुं महरै खावलायनो लुबैयो जि जाहाथे जोंनि उदालगुरि ओनसोलनि देट मिन्स बिटिसि ओनसोलनि जायफोर माने लक'सभा समष्टि बेफोरखौ माने उदालगुरि लक'सभा समष्टिनि सिगाङाव लाबोनाया हामगोन आरो बिनि थाखाय गासैबो बे बिटिसि एलेकानि उदालगुरि समष्टियाव जायफोरा गोलैगोन बिथांमोना जाहाथे बेखौ माने सापर्ट खालामा एबा उदालगुरि लक'सभा समष्टि जानायखौ लुबैयो बेखौनो आं बयखौबो खावलायबाय आरो माने गोबां सावरायजादों जे उदालगुरि लक'सभा जानांगौ होननानै आरो बेबायदियैनो जिहेतु नोंथाङाबो सासे उदालगुरिनि सासे सोद्रोम एबा सुबुं हिसाबै दिनै उदालगुरि लक'सभाखौ जानांगौ ना जानाङा बिनि बागै नोंथांनिफ्राय जोंबो मिथिनो लुबैदों जिहेतु नोंथाङा बे उदालगुरियावनो थायो खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं सासे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गलायगाव दख'रानि सासे सुबुं आरो जोंथ' दा नुबाय थादों रायजो राजानि गेजेराव जोंहा मा सोमावसारनाय जाबाय थादों दा बे सोमावसारनायखौथ' आंनिफ्राय आं फुरायै आं सापर्ट होदों मानो होनब्ला जों जायबायदिखौ जोङो दिनै लक'सभाखौ मोननांगौमोन नाथाय दिनै जोंनि भारत सरकारा जिबायदि जोंनो बिथांखि होदों दरं जानांगौ होननानै नाथाय जों बेहाय सापर्ट गैया मानो होनब्ला जोङोथ' सासे जों बिटिआरनि सासे सुबुं हिसाबै जों बेखौ माब्लाबाबो आं बेखौ सापर्ट खालामनो हाया मानो होनब्ला जोङो फैयै फैयै जोङो जोबथा बिटिआरनि जोबथा सिमा दरं सिमानि जों सुबुं बे हिसाबै जोंनो उदालगुरिखौनो जोङो लक'सभा नांगौ दा आङो खनले खावलायदों जोंनि भारत सरकारा जेन जोंनि नैबे दाबिनायखौ
जों उदालगुरि लक'सभा नांगौ होननाय दाबिनायखौ जों खोनासङो बिथांमोना आरो बिथांमोनखौ जोंनिफ्राय खुथारै खावलायनाय जों बिथांमोना बेखौ जोंनो होथारनांगौ। आंनि बुंनाय बेखिनियानो गलायगावनि सासे रायजो हिसाबै आं बेखौ लुबैदों।